खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 जानुवारि बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि जिउआव जाफुंसारनाय फैगोन, गोसोआ रंजाखांगोन। बृष राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो खाबु मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। मिथुन राशि। बेफार फालांगि खालामनायाव सोरजोंबा थगायजानो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। कर्क राशि। देहायाव माबाफोर सानाय सुनाय जानो हागौ, देहाखौ जोथोनै लाखिनांगोन। सिंह राशि। मावनो लानाय हाबाफारिया बांगोन, खामानियाव मुखुब जानानै थागोन। कन्या राशि। बेफार फालांगियाव मुलाम्फा जानो हागौ, रांखावरि आरजिनो हागोन। तुला राशि। लामा हान्थिनायाव मोजाङै दावबायनांगोन, जेंनायाव गोग्लैनो हागौ। वृश्चिक राशि। गिदिर खैफोदनिफ्राय रैखा मोननो हागोन, सांग्राङै थानांगोन। धनु राशि। माबाफोर आनजाद होयोब्ला उथ्रिनो हागोन, मोजां सान। मकर राशि। नोंथाङा गिदिर खैफोदाव गोग्लैनो हागौ, गोसोआव गिखांनाय फैगोन। कुम्भ राशि। लोगोथिनि गेजेराव अनलायनाय फैगोन, रंजा खुसिनि सान जागोन। मीन राशि। नोंथांनि बिबाना गाहाय फारसे फैगोन, गोसोखौ लोरबां मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पिकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं, जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।